jotono belai hambai tei kulumka tini kaisa kok kecharmung sikon sakate press release maklaikha puilano tini holi din holi ni enggo yang jotono no Tripura basirokno ani Khok Kha ham te chibaiya faro जों जत साइमनो हलि दिनो अब हिन्दुनि उत्सव जों जतनो तंथलायो सुरिलायो आबाद बागै आं जतनो कइनाय जे हलि थुङै फानो जाते चिनि अर बिसिंखला तांथु गाहाम गोनांख्लायै एन्जय खायथु आबाद बागै जतनो कइनाय जाते डिसिप्लिन खायै सिस्टेमेटिक खायै चिनि हलिनो पालायनो बागै आं जतनो कयो ते जतनो Khok Kha ham याफारो बनि लगे लगे तिनी काइसा कक चारमों जों जत साइमानो तिनी बाजेट सेसन चलै दंग मियाफ्रो तिनी बाजेट इंगै थांखा ओ बाजेट बिसिंगो तिनी स्टेट गभर्नमेंट राज्य सरकार गोबांमा स्कीम ता प्रोजेक्ट जों घोषणा खायखा आबनो आं बिसे सानामुसुगो स्पेशली तिनी Tiprasa हामथायनि बागै ते एडिसि एरियानि बागै जों गोबांमा बाजेट नारखा Oro kaisa belai kene important chini especially buri rokni bagai chini buri rokni bagai जों oro budget narakha plai 52 crore 52 কোটি টাকা जों budget narakha aro 100 ta seated 100 seated girl hostel जों खायनो थाङै दंगो आमबास कासे खायजागनाय आमतली कासे खायजागनाय कैलाशहर कल्याणपुर अम्पी रैसाबारी साउथ पाहाड़पुर चम्पकनगर ते कदमतला अबायख्लै जों गार्ल हस्टेल जों थांनाय बनि बागै 52 crore जों बाजेट नारखा आरो प्राय 900 हइते 1000 बुरिरावनो जों आरो सुजुग रिनाय अ बेलायखनो तिनि स्पेशल जों बुरिरावनि बागै बेलायखनो गाहाम ताकैसा जों बेलायखनो खबर गाहाम Chini Tripura hastewo Tripura state kaisa जों national law university जों खालायनाय abo जों already project tori खालायखा chini agotla gananga dewo जों काइसा ताउ जागा नायतुक दंगो जागा मान खांखाय जों काइसा national law university abo जों खुलावनाय abo जों 50 कोटी जों बाजेट नारखा बाजेट खालायखा ताई बालायखनो तांथौमानि खासरां माने कक जों दैबो खायनो हायनो बेलायखनो स्पेशली जोंनि Tiprasaनि दफानि बागै स्पेशली जोंनि खेला खायनो स्पोर्टनि बागै जों काइसा निनि इम्पोर्टेन्ट काइसा जोंनि स्पोर्ट न जों दैबो स्पेशल फुटबल भलिबल दै विभिन्न स्पोर्ट न जों डेभलप खायनो बागै जों काइसा प्रोजेक्ट तयारि खालायखा अब बेलायखनो तांथौमानि कक Especially जोंनि फुटबल नि बागै सिन्थेटिक फुटबल ग्राउन्ड जों खालायनाय अब आधुनिक नि बागै आधुनिक सिस्टेम सिन्थेटिक फुटबल ग्राउन्ड अब जों नुगियाखौ जों Tripura खालायनाय आबनि बागै जों प्लाय 20 कोटी रां बाजेट खालायखा अब तीनटा जा खालायजानाय आबलाय खबर गाहाम जत्त जोंनि जे स्पोर्ट कमप्लेक्स सिन्थेटिक स्पोर्ट प्लेग्राउन्ड अब जोंनि Tiprasa एरियायाव खालायजानाय काइसा खालायजानाय बाजार खालायजानाय जोंनि खुमलुंग जों जत साइमानो जोंनि खुमलुंग जों काइसा सिन्थेटिक फुटबल ग्राउन्ड जों खालायना बागै जों अलरेडि बाजेट तयारि खालायखा खुमलुंग काइसा खालायजानाय ते काइसा जों खवाइ पद्मा बिल काइसा खालायजानाय ते काइसा जों किल्ला ओ तीनटा जागो किल्लाओ ओ तीनटा जागो जों सिन्थेटिक फुटबल ग्राउन्ड जों खालायना बागै जों अलरेडि बाजेट प्लेस खालायखा आबनि प्राय 20 कोटी बाजेट अब जों नारखा आबलायखि चिनबां गाहामको जों साइमानो जत्तनो Tripura हास्तेगो विशेष के चिनि Tripura सारक फुटबल जों 80% एबाव चिनि प्लेयार्स अदो Tripura आबनो वान सवैनो जों फुटबल अन्थायबो जों गजुक्ति साना बागै जों माखासे प्रोजेक्ट नारखा तैबे जों जतनो साइमानो चिनि थांनाय मासाव चिनि फाइनान्स मिनिस्टार चिनि बरगमना जोग निर्मला सीतारामन बो काइसा घोषणा खायखा
abo जों World Bank হইতে जों रां नाहरनाय 1300 কোটি টাকা 13 crore 1300 কোটি টাকা বাজেট जों प्लेस लाइक बाजेट जों अति साखा abo जों रां मोननाय abo जों World Bank হইতে जों रां नाजागनाय abo गोबां प्रजेक्ट दङ जागा जों जत DM ना जों साइरिखा जोंनि अब बेसेबा जोंनि Tiprasari दफानि बागै ओवरऑल डेवलपमेन्टनि बागै जोंनि लामा नक नि जेकुनु इनफ्रास्ट्राक्चार डेभलप खालामनाय बागै जों 1300 कोटी टाका जों प्रजेक्ट खालाय दङ अब 5 बोसोरनि टारगेट 5 बोसोर बिसिंगो अब प्रजेक्ट अब कमप्लीटिंग नाय जों ताबो जत DM नो जों साख्लाय दिखा जाहाथे within 1 year a project submit खालायना बागै गाबा गाय जोंनि बेलायखौनो जोंनि Tiprasani बागै अबनो पुइला हा आं जे सीमा मते अबनो पुइला जों अबाय प्रजेक्ट माखा अबाय रां माखा अबनो जों ठीक लायो जों जतन मिलि लायो जों ADC नन ADC स्पेशली ADC एरिया गो अब इनभेस्ट खायजोंनाय अब खरस खायजोंनाय 100% Tiprasani बागै जों खायनाय आबांगै अ प्रोजेक्ट न जों वाइसफोरनो मायाखौ अबनो पुइला जोंनि इंडियन गवर्नमेंट होते भारत सरकार होते जोंनि नरेंद्र मोदी जी जों हामजा गैब अब कैसा जों पैकेज रिखा तब जों साइबर जोंनि ताबक एकलव्य स्कूल जों अलरेडी जों मानजाक ताबक जों 16टा स्कूल अब काम चलाय दङ within 1 year बा 2 years अब पाइ थांनाय अब नों प्रोजेक्ट बहायनो जों अलरेडी खालायगा 16टा एकलव्य स्कूल तब अंग्रानाय अब कयटा स्कूल अब अलरेडी चलाय दंखा जोंनि जों सरकार फाइबनि परेव जों कताल टोटल जों 18 माखा बनि परे जों ते कायनि बागै जों हाय बर प्रस्ताव पाठकखा आं खागो जों 20टा Tiprao एकलव्य स्कूल क्लक जागनाय तब अलरेडी जों सरकार फाइबनि परेव जों कताल 2टा खालायखा तब अलरेडी चलाय दङ कासे किल्लाव अब अलरेडी रानिङै दङ तेखाते इदानिं जों नालिसरा आम्बासाव जों क्लक रेखा उसां आंथां क्लक रेखा आरो भाइनो तब जों बट्टी शुरू खायनाय क्लास 6 होते क्लास 12 जरा अब जों अ मास बिसिङनो जों एडभार्टाइजमेन्ट दगै अब जों बट्टी खायजानाय आरो बाङै जों प्राय 374 crore अब जों बाजेट खायखा अब हायरे जों बाङै बेलाखे गाहाम जोंनि बाङै हामख्रायनाय अब जत 100% अब Tiprasa सुजुग मोननाय आरो बोरै चला अब बाय आं खाकाव जों प्राय 12,000 आं हिसाब खायनाय माने 12,000 स्टूडेंट बॉयज एंड गर्ल चला बोरै आरो जों सुजुग मोननाय तैबो जों हायनो हाय बेलायखौनो जोंनि मागै खबर गाहाम जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेस खालायखा बाजेट दारखा अब स्पेशली जोंनि ST बोर्डिंग हाउस जों साइमाना गोबां जोंनि ST बोर्डिंग हाउस बाक्सा हामिया दंगो अब जों रिपेयरिंग में खालायनाय तै कताल खालायनाय जों अबायग्लाय जों टारगेट नारखा जों 30 कोटी रां स्पेशल जोंनि ST बोर्डिंग हाउस न तैबो गाहाम खालायनाय बागै बास कताल थांनाय तै बाक्सांखाय जों रिपेयरिंग खालायनाय रिनोवेशन खालायनाय गोबां जोंनि हस्टेलाव हामियाङै दङ अब जों लुखा अब जों स्पेशली ST नि बागै जों अ बाजेट सेसन जों रां नारखा 30 कोटी टाका जों रां नारखा जोंनि ST बोर्डिंग हाउस कताल खायना बागै तैबो जों नुखा दिनै स्पेशली जों साइमानाव जोंनि मुख्यमंत्री थांनाय 2-3 मास आगे गासा घोषणा खायमानि जों जोंनि खुमलुं खेरेंबार PSC हस्पिटाल न तैबो आपग्रेड खायनाय कतर खायनाय आबाङै आरो बाहाय जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेस लायखा जोंनि खुमलुं खेरेंबार हस्पिटाल न तैबो गाहाम खायनाय बाय कतर खायनाय बागै जों ADC ओ आबाहायनो जों बाजेट प्लेस लायखा आबो जों रां मोननाय आं खाकाव जोंनि खुमलुं हस्पिटाल तैबो जों आरो सीट बारायनाय तै डक्टर गाहाम तबनाय तैबो इनफ्रास्ट्राक्चार डेभलप खायनाय गोबां जों खानाखा खुमलुंगो जोंनि कोनो मेसिन गाहाम करै जों आरो नैनो CT स्केन खायनायनि गरै एक्सरे मेसिन करै जों खानागो आबाङै आबानो तैसो जों डेभलप खायनाय बागै जों वान सगैनो जोंनि केपिटेल जों सालायखा जों खेरेंबार हस्पिटालाव बाहाय खायनाय बाहाय गाहाम खायनाय अब जों सालायहा ओ सालायमा बिसिं दैनो जों मियाफ्राव जोंनि बाजेट नारखा 30 कोटी टाका रां जों खेरेंबार हस्पिटाल मागै जों रां रिनाय तैबो बेलायखे कायसा जोंनि खबर गाहाम तैबो जों खुमलुंगो जों कायसा ड्राग
rehabilitation center जों खालायनाय जोंथ' साइमानाव जोंनि तिप्रासा रक दाबाव बेलायखौ जों दुर्भाग्य गोबां जोंनि सिख्ला रक गोबां लामा करजाक ड्राग एडिक्ट गोबां मांगै दङ जों खानाखा खबर खारगा आबागै इसोर जों खुमलंग जोंनि सेन्टार जोंनि खायसा एडिसिन हेडक्वार्टार आरो जों खायसा ड्राग रिहेबिलिटेसन सेन्टार खुलंना बागै जों आरो बाहायनो 1 कोटी रां जों बाजेट ना रखा आबो काम चलायनाय अबहाय गोबांमा जोंनि अब दङ आं जतन सालिया ते खायसा जों बेलायखे जोंनि दंथमाने खायसा खबर जोंनि आगोनि ओल्ड गभर्नमेन्ट हाउस आबनो बाहायदो जों ते डेभलप खायना बागै जों खायसा 40 कोटी रां जों आबो बाजेट ना रखा आबनो जों महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम एंड कल्चर सेंटर अब जों खालायनाय अब आधुनिक डिजिटल खालायनाय जों अब जों सालायखा आबाद बागै जों अब गाहाम खालायनाय थक खालायो गासै जों म्यूजियम खालायनाय अब महाराजनिबो मुंतै महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम बरिबो मुंतै जों गासै म्यूजियम खालायजानाय तै आरो गासै कल्चर सेंटर आबाद सालायजानाय आबांनि भानो जों साइमोन अब जों रां नांगौ अब जों बरिबां बाजेट जों 40 कोटी रां नारखा अमाके गोबां जों प्रोजेक्ट थाय दङ आं जतन सालिया जे जोंनि नांमानि स्पेशल जोंनि तिप्रासानि रिलेटेड जोंनि गंथाय बारानि रिलेटेड नां सायखांनाय गोबां बनि बादै गोबां जोंनि बाजेट दङ जों जोंनि एडिसि एरिया दै तिप्रासानि बागै जों जे बाजेट नारगमानि आबादै आं दिनै साख्लायो आं खागागो जों अमहायराव जों बाजेट मा हाख्लायो जों कोनो समायाव कोनो दिनाव जों अमहायराव खोनायाखौ अबनो पहिला जोंनि बीजेपी आईपीपी सरकार फाइबनि परेगो जों अमहाय प्रोजेक्ट मानो अमहाय रां रग मानो आं खागागो 1-2 बोसोर याफानो विदिन 2-3 years अबंगै थानाय गायसे प्रोजेक्ट सक्सेस खायनो हाखाय टाइम नांगौ 1-2 बोसोर पाइया जोंनि 1300 कोटी टाका जों बारो साका अब विदिन 5 years अब मा पाइरनाय गायसे प्रोजेक्ट हायनो थराके सामख्लायनाया अबंगै जों साइमानो तरक खाय जों आगावै दंगो ते गोबां मानसिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट जोंनि स्पोर्ट डेभलपमेन्ट हेल्थ बागै शिक्षानि बागै आबाराव जों ताबक तरक खाय दंगो आं खागागो जोंनि बाराव बेनिफिट मोननाय बनिबा आं दिनै अमो सागलाय मोसुगो दिनै तागलायनि बाजेट 2022 नि बाजेट अब बेलायखनो स्पेशली दिनै तिप्रासानि बागै बेलायखे गाहाम आबनो जों ठीक खालाय जों जत्त मिलि लायै जों खाबाक्सा याकबाक्सा खालाय जों आबनो जाते ओ डेभलपमेन्ट दंमानो जों जाते ओंनांथों जों केबो बादा खालायागै जों जत्त कॉपरेट खालायगै प्रेसिडेन्ट तिप्रासा नां कयनाय जों जेकुनु सामां जों जरै शान्ति करि हिंखाय एरिया अब पीस करि हिंखाय जों अब दिनै प्रोजेक्ट जे जों प्लान खायतमानि अब सक्सेस जोंनाय जों अब दिनै विदिन द टाइम बाउन्ड जों अब प्रोजेक्ट कमप्लीट खायनांगौ अब आं कयनाय जत्तनो जों सिग्लारनो जों दखान बरनो जों डेभलपमेन्ट खायनो थांथानिगो केबो ताके बेंदि जों जत्तनो अब बेनिफिट दिंनाय निनि स्पोर्ट कम्प्लेक्स हन्दी हॉस्पिटल हन्दी हॉस्टेल हन्दी अब बेबाक तिप्रासानि बागैसे अब दरिसे जों दरै टाइम मते जों काम खायमिया हंखाय अब जोंनि प्रोजेक्ट सक्सेस यांनाय अब आं जत्तनो कयनाय फारि जों जत्तनो जे डेभलपमेन्ट मा जागो उन्नति मा उन्ना थां जागो केबो बादा ताखैदि जों जत्तनो कथालायै जों कॉपरेट खालायै जों ओ जोंनि कामनो जों सक्सेस खायनाय हामबाय खुलुमबाय क्या या फारै दिनैनि जे बिल्स ते रोल्स ते बाजेट तो बुजाक मानो पहिलाव सापोर्ट खायबिमानि बागै जतनो पाइपले हामजामाया फारै पहिलाव जोंनि पुलिस सर्विस रोल the village committee conduct of election for amendment when discussion खायथेनिबो support खायमानि बागै हायनो हायजतनो हामबाय हामजामाया फारै खायनाय सालावो आरोनि बिसिङो जे amendment खायजानाय रकम खायनके जोंनि चेयारमेन साहब साय दङ amendment नि बागै जों rules नि मुताबिक जों खायलायनाय तेबो जोंनि ट्राइबल Ttaadc establishment of village committee 7 amendment बन बहायनो जोंनि
House ni joto members rok, sini executive members rok, joto na hambai, oni je amendment act no tiwi support khaimani bangai, tei borom ganang chairman no pass khaimani bagai kojau, tei bu sini salaries allowance so no tiwi joto support khaimani tei amendment ni bangai kisa kok sajamani ro bono bahaini joto no hamjama ya faru pai play hamma ya faru sini salaries allowance so no tiwi oro period no tiwi kok sajaka o jaga rojaka any period puila no soijak jodio amendment khaine hinke next time logo khalene bono bahaini borom ganang chairman no pass khaine bagai kobok jawo sini village committee administration second amendment rules the village committee maintenance of ROR rules bosini buskango financial law discussion chole pinai please khaijak pinai apro sung amendment khaina ni bagai opportunities tongo hani bagai apro jorao amendment khaijana ro tong khanke jotoni cooperation nango je amendment khaijana ro no jan ja opinion robai di hai hani koigu tabok sini budget sini honorable members te am srojot no sai thangkha sini budget no tui sing tumani bagai sini budget 5548 crore to bonani nangkha joto no sai mano sini ADC 6 schedule mutabik jeng 37 year paikha 6 schedule senajak mani ADC hi senajak mani si sini Tiprasa no develop khaibani bangai si kintu jeng o 37 bosoro 500 कोटी रिलीज लाया budget या फंगनी सिमी चाहे फेंके 100 कोटी 150 कोटी 250 कोटी 300 कोटी हम हाइके किसा के मांगने फाइजागो 15% नि बेसी इंक्रीज मा खाया प हाइ हनै साजागोइ न ओ 100 कोटी नि 15% न फाइ हाइके कंपाउंड इंटरेस्ट खाइफा नं सारो 500 को न बाथक पाइ गे जों नखा जों ADC हाफांगो बुबाग्रानि नेतृत्वे फाइमानि यागोल जों गामियाम साइराव थांखाइके लामानि व्यवस्था हामिया नंजानाय दैनि व्यवस्था हाया जत चिनि एम्स रो जत एमडीसी रो गामि थांखाइके सारचिनि रो दै नांगो दैनि व्यवस्था खाइरोदि राब लेताबो 2.5 लाख फेमिली गो दै नंजानाय नि व्यवस्था करे नों 70 बছর 75 বছর इंडिपेंडेंट मामानि यागुलो ते ADC 37 বছর मानि यागुलो सनो सिनि गामि आमचाय पाहारो तंनाय रो ग्राबले 2.5 लाख फेमिली गो दै नंजानायनि व्यवस्था सिकरे गेचनो 15 फाइनेंस कमिशन DWS नि रां किसा रमा बाय बसरो 15 फाइनेंस कमिशन और टाइट फाइन नै 2 कोटी 75 लाख खरो रहो आरो टाइट फाइन 40% हो जाऊ नों कयटा दैनि व्यवस्था खाइमानाय बा नों राबले 50 टा खाइमाना गे 2.5 लाख फेमिली नों काबार खाइने नि हिंखे कय बसर नानाय नों बसरो 50 बसरो 50 बसरो 50 बसरो 50 2.5 लाख फेमिली गो दै नंजानायनि व्यवस्था सावरिनायनि नांनाय अमा हाइखेनो जोंनि रोड कनेक्टिविटी बेलाय हाया स्पेशली गंडासुरा नॉर्थ त्रिपुरा रगो डॉक्टर पोस्टिंग थांहाइखे थांनानै सिसया रोड कनेक्टिविटी करिनि बाङै 10,000 किलोमीटर निसाय बांको रोड कनेक्टिविटी हाया जोंनि गामियाव जायो गेजों PWD गो बोसोर 7.5 कोटी रोजा लामा सनानानै बागै जोंनि PWD बरम गोनां PWD एम साइ थांखा 35 तासो लामा सनाजा बसर गायसावो 35 टा लामावो नों राब लिरननि 50 किलोमीटर सनाजाखा गे 10,000 किलोमीटर लामा सनानानै बागै 50 किलोमीटर 50 किलोमीटर 50 किलोमीटर कय बसर थानानै नांनाय
जों हिसाब खायनायनि जोंनि 1633 स्कुल ताबाव ब्लेक कन्डिशन हाया मास्टार न बाचिरग्रादि सराइदाव फरायनायनि बागै बुफांतला नखलाव स्कुलनि नखलाव मा फरायबो जों एडुकेशन स्कुल मेंटेनेंस नि दां बोसों माबा इसी समाव जोंनि PWDM साइ थांखा जेफ्रो बरक बसर पाइथागो सिना बायमालिया आफ्रो 3.5 गुति रइदो 3.5 गुति बाय कायसे स्कुल खाइमना रन्दी 10 ता स्कुल न मेंटेनेंस खाइमना 1633 ता स्कुल न बसर 10 ता के हिसाब खाइपिदि गे कय बसर नांना अमा हाइके गोबां मानिनि प्रब्लेम बाय प्रब्लेम थाख्लाय मोनगोरै अथच जों माधव फाइ साजागो सबका साथ सबका विकास जोंनि एडिशनल कारै सबका साथ सबका विकास बाहायके नैबा जोंनि तिप्रासा न डेभलप खाइमे एंखे बांग्लादेश बाहायके उन्नति नैबा शहर अञ्चल बाहायके उन्नति नैबा जोंनि त्रिपुरा राज्य का एग्रीकल्चर नि बेस जों डेवलपमेंट नानि हिंखे एग्रीकल्चर न डिपेंड खायने नां 90% एग्रीकल्चर लैंड irrigation facility kiri irrigation खायने नि बांगै जों बोसोर रां माबा बसरो बोसोर हेक्टर कभार खायमानाय 10 हेक्टर मैक्सिमम 10 हेक्टर जों एग्रीकल्चर लैंड न irrigation facility रइमानो गे सारा त्रिपुरावो नों 90% नोंनि पेडी लैंड दंखा बनो जों irrigation facility रना हिंखे कय बसर नांसिनाय नों 10 हेक्टर 150 थांनि हानि बांगै जों ओ बाजेट मिनिमाम जों एटलिस्ट ताबौनि साइड 10 टाइम्स फनो जों कभार खायमानाय जा जोंनि पपुलेशन रेशियो अनुसारे ताबौ ग्रोनि प्रपोज बाजेट 29,000 समथिंग दं थानाय 22,000 कोटी 772 जे स्टेट नि बाजेट दं जोंनो पपुलेशन रेशियो अनुसार बरक 31% रेशियो अनुसार जोंनो रुनाय हिंखे कम से कम 9,500 कोटी टाका बरक जोंनो फान्ड रनानि नां दिनै जों खोनाखा अपोजिशन नि बरम गोनां अपोजिशन नि मेम्बर नि खोकदै खोनाखा टाका चाइले कि टाका पावा जाबे होननाय सोङो जोंनि इंडिया अंखा कायसे डेमोक्रेटिक कंट्री आ जागावो जे सेंट्रल गवर्नमेंट तंनाय हिंखे बो देशनि बुमा बुफा वेस्ट बेंगल सबा कासले करमन देसु दुखान देसु तमिलनाडु कसाक देसु केरला कसाक देसु अमन नाया निजेनि बोसानो जे रां रथाय बागै रहौ दिनै आं रन्दी आनि बोसा मांनि दङो मांनै बफ्र कासले माने गोसैयै सिरि सानो हियां नाय दंया बो कासले गरे हिंखे आं रइरो पायो बो जुता गरे हिंखे पायरो निने बो मा खैखांखे आं माइचारो दिनै भारतबर्ष चालौनाय र त्रिपुरा राज्य चालौनाय र जोंनाव बुमा बुफा हनै जोंनि बुमा बुफा हनै 100 के एडिशनल रां रइ नांगो जोंनो एडिशनल रां रखेसि जों कासले पायमानाय माइचा मानाय स्कुल थांमानाय लेखा फरायमानाय दिनै बसनो रां नांखे रां साव हनै चाव निने बोसा बोहाय रां नांखे रां साया बनिबो कायसे रिजन दङ तुमाने बाङै रां सा बनो जों हिसाब खायनो नांगौ हानि बाङै ओ बाजेट जोंनि मेम्बार अफ जतनो सापर्ट खायमानि बाङै हायनो हाय हामबाय दै जोंनि बरम गोनां चेयरमेन नबो जोंनि ओ बाजेट न पास खायनायनि बागै आं कबक जाबो तानि के जों गोबैनो जों डेवलपमेंट जोंनि तिप्रासा न खायनाय हिंखे एडिसी आमचाइ न खायनाय हिंखे अमो रां मा बायसे सिंयाखो 5,500 कोटी सफिशिएंट या अमो जों कुस्कुल याखो एत बसर जों खायजे खायफेमनि कायसे कक जोंनि बिमल बाबू सामने ठीक कायसे कक नां जाजा ताबक सिंसि
bo negative ki sakna hapan positive ke angwan suna ka tabok si ADC ma mani haing in bo samani o wat kaisele saka agi ni ADC chalok thanai ro boroni umahai planning turi tong kri chaimeya ba tongwi phede khaimeya ba pressure rojawi de khaimeya saimeya जों जे ताबो खाइनि नायमोनि प्लेनिं वाइज जों खाइनि नायमोनि अमो जों मान खाइके जोंनि तिप्रासानि बाङै जों बोसगाङो आगोयै थांवानि स्कोप दं अमो सानो जों रजाया हेके जोंनि डेप्टी सीएम अनारेबल डेप्टी सीएम साइ थांमोनि हाय जोंनो सामोन खाइमे हिता हनि रहाय नायग्रा दिबोनि परे जों खाइमे होदे खाइमेया जोंनि हेल्थ डिपार्टमेन्टआव ताबो 30 करोड़ रमनि tabok siro repair almost complete mas kaisa sas kaya ko bosi sai tong khata bo additional rago mani sawai smaya ko sum o kom somoyo bahake busuk samung khaika juni deputy cm samani thik nuta rang sarale chung khaime ya rang nodi jeng khaimau এমনকি স্টেট গভর্নমেন্ট সিনি আইডিয়াস নো তাবো খগমানি প্রমাণ গতং এগ্রিকালচার রিসার্চ সেন্টার খাইনানি বাগৈ চিনি ডেপুটি সিএম नि नेतृत्वे काइसब डीपीआर सनावै सेंट्रल गवर्नमेंट नो रहा थ्रू प्लानिंग डिपार्टमेंट तमा खाइखा दुईटा प्रोजेक्ट एग्रीकल्चर रिसर्च सेंटर खाइनि हमनि खगै कपि पेस्ट खाइ तिति एडिसिनि जागा गवर्नमेंट ऑफ त्रिपुरा हिसुयै रय रखाबले ताबक सेंसानुखा बरनि बुमंग पाइहा चिनो मा हाइकेने स्पोर्ट यार्ड एंड स्पोर्ट अफेयर ने चिनो बरम गना एम नि थ्रुते स्पोर्ट हाफ खाइनानि बागै जे प्रोजेक्ट रहमानि बबो काइसे खौनाखा जों काइब्रि रहमानि सि काइबा रहमानि काइब्रि सेंसानुखा आ जागा काइसे बरो खौनाय पे है बरन जागा आलगा के रहमायाता गेचनि जे ताबो जों प्लानिंग नावै खाइतोमोन न बरो आगे वानसो नि रिंगिया ताबो जों खाइ हा वानसो खा बरो चिनि प्रोजेक्ट न के खाव ताबो जों किरिस दं हा बरो नि थ्रु ते जों बाहाके डिपीआर सनाय रहना दे रहया वानसो सिमा दं हा रहना के एक बार या दुई बार या 100 बार सिमा वानसो हा जों बानो आइडिया खाइ प्रोजेक्ट नावै कष्ट मस्त रहलायो बरो दे नाय पेनि ता अमा सिवा समा दं हानि बाङै जोंचिनि तिप्रासा आमचानि डेभलपमेन्ट नि बागै जे तिनि ओ बजेट पेज खाइजों माने ताबक जे बजेट प्रपोज खाइजों माने अमो पासनानि ना अंथों जोंनि बरम गोनां चेयरमेन नो कबक जावो ते बिसिनि जे बिल दं माने डिस्कशन खाइजानाय दं खाइके नेक्स्ट जों डिस्कशन खालायफिनै कारेक्शन खाइनायनि बागै एमेन्ड खाइनायनि बागै प्रपोजल रबाय जादि जोंनि मेम्बार्स रौना आं कयबो जे ताबो पास संजानाय दं माने तीनटा जोंनि इनक्लुडिं सैलारि बनो बहायनो आं ओ काउन्सिल बरम गोनां चेयरमेन नि थानि कबावबो पास खाइनायनि थों आं ते को गोबां साया जतनो हायनो हाय हामजा मैया फारै आनि कगारनो मथाका खुलुमबाय